खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे बारग' एनडिपिआ फाग्ला बायदि महर लानाय नुनो मोन्दों। तामुलपुर ओनसोल सुमलिगुरि गामिनि मोनसे समनि बारग' एनडिपिआव खामानि मावबोनाय सासे गोख्रों मावथि प्रानजित बसुमतारी आफादनि मुं बिफागन। बिथाङा 38 बिटिएसनि सासे सोद्रोमामोन। बिथाङा एनडिपि आफादाव थानाय समाव आर्मिफोरजों बुजानानै दुखु मोनना दंमोन आरो दायो नांगौ बायदि देहा फाहामथाय मोनैनि जाहोनाव दा फाग्ला बायदि महर लानाय नुनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथावना जाथाय। गोदानै थिसनथाइ बिलाइ मोननाय सासे लाइमोना गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों जिउ गोमायो। थांनाय 25 मे खालाराव 3rd ग्रेड साख्रिनि पस्टनि गोदानै थिसनथाइ बिलाइ आजावनाय उज्जवल नाथ मुंनि सासे लाइमोना बरदलगुरि शिब बाजाराव गंसे ट्राकनि सौख्लायनायाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला लाइमोना गावनि लोगोजों मंगलदैनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो राजा लामायाव बे गिख्रंथाव जाथाया जायो। रायखांनो गोनांदि उज्जवल नाथआ थांनाय 25 मेआव नखर मन्थ्रि अमित शाहनि नुजाथिनायाव 3rd ग्रेड साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ आजावदोंमोन। क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार। गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव सानफ्रोमबो सिखावनि उदखारखौ बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। खौरांगिरि मल्य टेक्कानि मुभ अन रेस्टुरेन्टआव सिखावा हाबनानै रां लुथिना लांदों। क'क्राझार काथलपारायाव थानाय SBIनि साखाथियाव थानाय मुभ अन रेस्टुरेन्टआव सिखावफोरा थाला देखावना रां लानानै थांदों। CCTV केमेरायाव सेबखांजादों सिखावफोरा। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव बिगोमाया पुलिस थानायाव FIR थिसनो। SI जन्मनि राभानि कारखौ सालायनाय ट्राक सालायग्रा सुमित पालआ जामिन मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। जन्मनि राभानि कारखौ सौख्लायनाय ट्राक गारिनि सालायग्राया जामिन मोननानै गावनि रायजो उत्तर प्रदेश सहैबाय होनना खौरां मोननाय जादों। CBIआ जन्मनि राभा थैनाय जाथायनि सायाव सुमित पालखौ दासिम सोंनाय फिननाय खालामनाय जायाखै। रायखांनो गोनांदि जन्मनि राभानि जाथायनि 3 साननि उनाव खारखोमाना थानाय ट्राक सालायग्रा सुमित पालआ जख्लाबन्दा पुलिस थानायाव गावखौ गथायदोंमोन। बिदै थानाय ना फानोब्ला जेलाव 6 दान थांनांगोन बे बाथ्राखौ बुंथिदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। गाबोननिफ्राय सोरबा बिदै थानाय ना हमना फानोब्ला जोबथेसालियाव 6 दान सोगोन लोगोसे 2000 रां जुरिमाना होनांगोन होनना मैया EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदों। बयखौबो आसाम फिसारि एक्ट 1953 खौ मानिनानै एबा फालिनो खावलायदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। जुदिसो सोरबाफोर बिदै गोनां नाखौ हमोब्ला थाबैनो रैखाथिनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार 7003505633 नाम्बाराव थोंजों फोनांजाब खालामनो हांख्रायदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। BTRनि माइनरिटिफोरनो होनाय रादाय सुफुंनायाव फेलें जादों BTRनि गाहाय प्रमद बर'आ। UPPL एबा प्रमद बर'आ थांनाय बिसायख'थिनि सिगां BTCआव थानाय माइनरिटिफोरनि थाखाय जर'खा जौगाथाय बर्ड, हानि मोनथाय, हज भवन, हानि पाट्टा होनाय, फोरोंगिरि थिसननाय, लामा फोनांजाबथायनि जेंना सुस्रांना होनायनि रादाय होदोंमोन। नाथाय दिनैसिम मावफुंनो हायैनि अजद दैखांदों आरो गावनो होनाय रादायखौ थाबैनो सुफुंनो प्रमद बर'खौ दाबि दैखांदों आमसुनि आफादगिरि रेजाउल करिम सरकारा। नङाब्ला BTCआव मैखोम बेरेखा सोमावसारनायजों लोगोसे फैगौ समाव BTC सरकारा आमसुजों गोख्रों मोगा-मोगि जानो गोनां जागोन होनना बुंथिदों आमसुआ। क'क्राझार जिल्लानि लिजा बसुमतारीया बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट हास्थायदों। लिजा बसुमतारीया बर' रायजो राजाफोरनिफ्राय MT रडिस रियेलिटि श'आव सेलेक्सन जानो थाखाय भट हास्थायदों। लिजा बसुमतारीया MTV रडिस रियेलिटि श'आव थांनाय गिबि बर'नि फिसा। लिजा बसुमतारीखौ भट होनो थाखाय जिअ सिनेमा एपआव थांनानै भट होनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।